हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै मोनथिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों ओमफ्राय लोगोफोर भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना गिबियावनो निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ बुजिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर अब्लासो नोंथांमोना भिडिअआ मानि सोमोन्दै बुजिगोन दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै मोनथिखादोंआनो दे ओमफ्राय लोगोफोर आं दिनै सिबुं प्रडाक्शन इउट्युब चेनेलनि आन्डाराव फैनाय मोनसे मिउजिक भिडिअनि सायाव नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे सिबुं प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव फैनाय मोनसे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय नोंनि सेर दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर सिबुं प्रडाक्शन इउट्युब चेनेला बे नोंनि सेर मिउजिक भिडिअखौ साननैसो सिगाङावनो रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला सिबुं प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर मिउजिक भिडिअआ नायनो जोबोरैनो मोजाङानो जादों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअआव गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों होननानै बुङोब्ला स' लोगोफोर जों बेयाव गुबै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों फुजा मुसाहारि आरो बुकुल नार्जारि दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों आलपिनस्टन बर'आ दे लोगोफोर आरो लोगोफोर लिरिक्स एन्ड टिउनखौबो होदों आलपिनस्टन बर' बिथाङानो दे लोगोफोर स' लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा सुदेम फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलनि बेनारावहाय फैनाय मोनसे मिउजिक भिडिअआबो दायो रिलिज जाना थांबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय लाजिस्लु नों दे लोगोफोर स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिम जुदि बे मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना सुदेम फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव थांनानैहाय नायहैबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआव जों गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बानुमति एति बर' आरो मिजिं बड'सा दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों जेनि नार्जारि दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्सन केरिय'ग्राफखौ खालामदों एनएस मुसाहारिया खालामदों दे लोगोफोर आरो लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि रिलेक्स एन्ड टिउनखौ होदों कुलेन बसुमतारिया होदों दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर